लोगोफोर गुड मर्निं नै फुंनिफ्राय ब्लग स्टार्ट खालामबाय साहा फुदुंगासिनो आङो दासो 7 जाबाय टाइमानो मोनसे ओंखाम मोनखांबाय दै लोगोफोर नै ओंखाम मोनबाय फुंनि ओमफ्राय साहा जानो थाखाय आं आटा थावनि ओरै माबा बानायनो नागिरदों मालपुवा बायसा बेखौ मिक्स खालामबाय सिनि होनानै ओमफ्राय नै बाबुनो फरिखायानो जोबनो थाखाय बिना स्कुल थांसिगोन नालाय बादाम होरि होनानै माबा एवबाय आङो आलुदो जा फुङाव एवनो गोथाव टेस्टि जानांगौमोन आङो ओमफ्राय आरो फुलकबि लाबो फ्रिजआव सोना दोननांगौ दा बारा गोबाव दोनबाय थाबा मिथिगौ ना इबो एम्फौ जालांनानै लोगोसे बोरैबा जायो आंहा जा लेथ्रा मोनो सेवबा जा मोनामखायो नंगौना नङा लोगोफोर मोनामसोगारो ना सेवोला बियो बोथोरखौ नायदो लोगोफोर दिनैनि बोथोरखौ अखा हागासिनो दं आरो मैयाबो हादोंमोन मैया जि सुनाया एकदम माबायाखै रानजोबाखैनो आंहा मैयाबो अखा हानानै बिदिनो सुनो बालाय मालाय सुना होबाय ओमफ्राय नै अखा हाबाय दं दिननिफ्रायनो अखा गैथ्राखैमोन दै हाबाय दं ओमफ्राय नै नायदो लोगोफोर लेस्रि फिथाइ थायदों आंना नै अखा हानानै खोमसिहेन नालाय नुबाङा दासो सिखारबाय जोंहा मैयानिफ्रायनो नेट गैया सिरियाल ओरैनानै मोनाखै ओमफ्राय आरो मबाइलावबो कमेन्ट हरनो मोना बेलेगनि एप जेबो नायनो मोना लोगोफोर बायनानैनोबो ओंखाम सालांनोसै होनोसै जालांलायबाय स्रां लाखांबाय नै फिसाजोखौ बाना लादो र' गाबबाय दंमोन इयो ओमफ्राय दासो उन्दुनानै उथिलायबाय संनो टाइमखाय ओमफ्राय बानानैनो मावनो र' आङो बाबांनाय जायाना माबा सानाय मोनो आंखो अयभास गैया नालाय थेवबाबो उपाय गैया बानांगोन ओमफ्राय नै फारसेथिं खिजा पास्ता जाहैनोबा स्कुल मोनफैबाय ओमफ्राय नै एवना होनो आरो ओमफ्राय संनाय खावनायबो टाइम जालायबाय नालाय उपाय गैया संलायनोसै निजेनि जानायखौ निजेनो मावाबालाय ओमफ्राय जाहैबाय ओरै गाबनिबाय दंमोन आरो ओमफ्राय नै बिदिबो माबा आरो खाबथानाय होन मोनो खोमा थानो नागिरा ओमफ्राय गारियावबो बेजो माने गिदिंथिंबाय थायो बुस्थु ओरै खोलैयो एखिजाया माबा बे हाखौनो खेख्लानानै जायो माबा बि जाथिंबाय थायो गिनाय मोनलाय लाङो आङो ओंखायनोथ' खाना बानायदो आरो नायफाबाय थानो हाया नायखिजाया उसुङाव थाबा बियो जोंफोरजों माने हाबनानै ओरै माने माबा बि जालाबायबाय थायो खोलैलायबाय थायो माने देरहोलांदो लासै लासै माने माबा बि सोलोंलांदोना जारला मोनथारनाय जाबाय नै उन्दुलांबायो नै हाबसो लांबाय गिलिद मोनलायदों आंहा माने गे माने बाबांनाय जानानै बिखायानो फाफ्लिया सालायनाय मोनदों आरो ओमफ्राय थेवबो दा दसे ओरै माबाथ'नानै बिसिनायाव फुथुबाबो दानो थाबनो सारि मोनो आरो बियो थाबनो ओमफ्राय आरो जि ओरि होथेबाबो दा मानद्रु फैनानै फाराव थाफैयो गिनाय मोनग्रा जाथारबाय दाना माने माबायो मानबायनो अलप सोलोंनायदो ओमफ्राय ओरै फाराव थाफैयो ओरै आङो माने खोनासंहरबाय थायो आरो गाबोबो मलाबा ख्रैनो थाफैबाय नायफा खालामफैबाय थायो आरो आङो ओमफ्राय नै जा माबाग्रोनानै ओमफ्राय खिजा बाबुनो पास्ताखौ रुखांना लाबाय एवना एसे फारसे सारायाव ओमफ्राय फारसेखै संहोलांबाय थानोसै आरो नङाबा उपाय गैयाहाय बानानैबो जेरैबाबो बिमा जादोंबालाय मावनानै जाखानांखा साबाबो उपाय गैया गथ' गथाय बेखौलाय लाना मावनानै दांना जायाबा न' दुवार गासैखौबो नोङो सामलायनो गोनां जायो नायनो गोनां जायो नै खस्थ' अलपमान आङो सानजौफुनि नै जालायबाय नालाय संलायबाय ना एवगासिनो दरथाम एवखांबाय ओमफ्राय नै ओंखामाथ' मोनखांबाय नै मादो संनो नागिरदों पानि फिफ्लि सोरबा सेवालि बिबार होनोना बिदो गोबाव बोसोरनि उनाव दिनैसो जानो नागिरदो जाबांनाय जायाखै बिखुनजोआ माने हरदों सोरबा होफैदोंमोननो जानो नागिरनायखाय ओमफ्राय बिदिनो संनोसै नादो ओमफ्राय नै बयलारखौ अलपमान रुदबदो दिनै ओमफ्राय दाउदै दैसे जानो नागिरदों आं रुनानै जानाय जाथ्राखैमोन लाबबांनाय जायाना दाना ओमफ्राय नायदो नै लाइ लाफा लाबोदोङो फिसाज्ला मैथ्रु जानांगोन गाबोनो लोगोफोर ओमफ्राय दुन्दिया बा जा बायनाय दुन्दिया मोनखांबाय नालाय जालायनोसै मा थाबाय थानो नङा होमबा ना बेदर मोनबोलाथ' बिनो थाब उखैखायो जोंना ओमफ्राय पान पिप्लिजों नादो अमा बेदर दाउ बेदर एवनाय ओमफ्राय सालाद लाबाय ओमफ्राय एसे टिभिबो लगायबाय दंमोन ना सिरियाल नायबायगासिनोमोन आङोथ' अयभास दंखायो सिरियाल नायै ओंखाम जानाय बेलाव नायै ओंखाम जाबाय थाबाय ओमफ्राय भइस डाबिं होनो गोनां जाबाय मानोना टिभि सालायबाय थानायखाय सिरियालखौ जै इन्टारेस्ट आरो इखिजा आङो बुंबाय थालायदिया ख्रि जालांहोबाय थाबाय नङा होमबा ओंखाम जानायाव आरो मा रायलायबाय थानो ओमफ्राय पियासखौ जाबाय जा माने माबाथारमोनना कारामोनना गन्थंआवनो सें हाबलायदो पियासा जानायाव ओमफ्राय माबायाबो बाय भरा जानानै बाय गोखाहेन जादों आरो
पानि फिफ्लिया बाय स्रो स्रो बाय खनाङामोन ओमफ्राय जेबो नङा होमबा जेरै नारजिखौनो जायो गोखाखौनो ओमफ्राय जा गोमो रोमैलायनाय जाबाय आरो कालारा दिनैसो सानथामनो जाबायदि सान्दुं दुंखानाय जिखौ जा सुखाना होखाबाय आङो नायदो आरो बिसिनो हबो दङ बिसिना हादोलाय दख'नालाय दंबायो सुनो मोनथाराखैमोन ना जमा जाजोबनानै दंमोन दुगैनाय जाखायनो दुगैना होनोसै आङो अ होआ होआ để tôi nha phải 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 ơi ơi nâng ba sa nâng mà nổ phải lên bà ra pha nâng नै लोगोफोर बिमा बुरैया खामानि हेरि मावखांजोबखांनानै जि जोम सुखांलायबाय फोरानलायबाय न' दुवार लिरस्रांबाय फुंनि खामानिफोरा जोबस्रांनानै फुंनिबो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा नै सानजौफुनि संनो गोनां जालायसिगोन ओमफ्राय दसे आङो रिल्सबो बानायबाय आरो रिल्स बानायखांनानै फट'बो उथिलायबाय फेसबुकआवनि थाखाय ओमफ्राय उनाव आरो दा ओंखाम संनायनोसै टाइम जालायबाय नालाय ओमफ्राय ओरैनो अखाबो खिरखिरि हादों थेवबाबो बेयावनो फट'बो उथिलायबायहाय आंहा जेखिजाबो आरो माने बिमा माबा खिजाबो थोआ खिजा भिडिअबो बानायहैला आङो रिल्सबो बानायो फट'बो उथियो एखिजा न' दुवारनि साफा खालामनाय मानाय एखिजाबो माने आवग्रिनानै लाजोबथारबायहाय गारथारला नङा होमबा जेखिजाबो इन्टारेस्ट नालाय माथो खालामना उपाय गैया ओमफ्राय आङो दा संहोलांबाय थानोसै ओमफ्राय नानिखौबो नै माबायाव गारियाव दोनदोंमोन आं खिजा ओमफ्राय आं आरो भिडिअ बानायगासिनो आरो ओजोंनिफ्रायसो दा गिदिंग्रावबाय थासिगोन गारियाव दोनबाय आङो खामानि मावनोसै होननानै होननायखौ नै बख'बाय नुदोंना गाननो नागिरथारा ओमफ्राय एखिजा थांनो नागिरबाय नैयाव अलप होथेनायखायसो ओइ नैयाव बेटारि दङ लाइन माबा दङ ओमफ्राय जि सुनायावबो ओरै टुटु थांबाय थागोन आङो ओरै उसुङाव थाबाथाय बेखौसो थाब थाब बुबाय थायो मेसिनखौ बोरैबा बोथाबलायबा आरो खुलिना लाबा नङा होमबा गिनो लागायानो दा आरो थाबायनो रोंबावबा आरो हमथानो हाबावनाय नङासो नै बोरै बालुबाय दं ओमफ्राय दा थाक्कासो नांना होगोन खखाबाव गाबगोन नांबाय ओरै खालामना ना मा जाखो नै मालाय बोरै खावना हमलायना बोरै माबाना दंमोन वा सोंना जागोन ओरैनो गेलेथिंबाय थासिगोन आरो बि रुमाव हाबलाय जोंनाव थांलाय बिमानैनि रुमाव हाबलाय बिमानैनावबो बुस्थु एख' टेबोलाव डाइनिं माबा ड्रेसिङाव दोननो हाया किलिपखौ लाबलाय पन्सखौ क्रिमखौ लाबथायनानै गारलाय माने ओमफ्राय खनना होबाय थानाया ओरैनो गावहा खोलोंबाय थागोनसो आं खामानि मावसि नोंजों रायलायबाय थाला दे नों गेलेबाय था दे ओंखाम संबाय लोगोफोर ओमफ्राय नै बादाम एवदोङो बादामबो बाथोन जागोन ओमफ्राय नै थास'दो बयलार बेदर थारुनदो संबाय आरो ओमफ्राय नै अमा बेदर लाबोदों दिनै अलप अमा बेदरखौ ओरैनो फ्राय खालामबाय ओमफ्राय आं जानायखौ देखायबाय थाथ'ला लोगोफोर दिनै ब्लगा बेखिनिसै नेक्स्ट गोदान